আৰু লগতে ৰাইজৰ উপস্থিতিত ৰাইজৰ শুভ কামনা কৰি পিনাকী সংগীতা মটৰ্ছ এই এজেঞ্চিৰ যি শুভ সেই শুভ মংগল কামনা কৰি আজি মই এই ইনাগুৰেশ্যন পূজাখন কাটি দিছোঁ। Actually, petrol দামটো এতিয়া বহুত হেৰি কষ্টটো বহুত হৈ গ'ল ইটছ more than 100 and recently it was like 107 এতিয়া আজি মানে দিৱালীত একচুৱেলি 100 হৈ গৈছে কিন্তু একচুৱেলি গভৰ্ণমেণ্টে হেৰি কৰি আছে মানে যোনটো ইলেক্ট্ৰিক স্কুটি দে আৰ প্ৰমোটিং দ্য ইলেক্ট্ৰিক ভেহিকলছ instead of how did the idea come in your mind? The idea is like actually my husband I'm a married lady my husband has attended a business meeting in the Zoom so the idea clicked in his mind and then we thought like yes we discussed and then we thought yes we must come up with the electric vehicles. That was the idea because electric vehicles because if you charge the vehicle it takes only 3 to 4 hours and the consuming of the electric the unit it's like 1.5 so that's like if you charge for a day it will cost you like 8 rupees only somewhere 8 to 10 rupees so whole day you can drive it. Okay so আজি আপোনালোকে ষ্টাৰ্ট কৰিছে সো কিবা ধৰণৰ বেলেগ অফাৰ বিলাক চলি আছে নেকি আমাৰ এটাতো বৰ্তমান অফাৰ তেনেকুৱা নাই কিন্তু আমি প্ৰি বুকিং হেৰি দিছিলোঁ তেতিয়া হেৰি প্ৰি বুকিং লগত আমি হেৰি এটা ফেন দিছিলোঁ ফেনটো এটা তাতে চাব পাৰে এইটো পিনাকিৰে হয় কিন্তু দ্যাটছ আ BLDC ফেন ৰিম'ট ফেন হয় কিন্তু 80,000ৰ ওপৰত যদি এতিয়াও যদি কোনোবাই কিনে তেতিয়া আমি সেইটো ফেনটো ফ্ৰী দিম। What is the special feature of this scooty? Special feature of this scooty is exactly like a car. It has got a reverse option আছে আৰু আপুনি চাবিটো ওলায়ো আপুনি হেৰি কৰিব পাৰে মানে লক আৰু অন অফ এনেকৈ কৰিব পাৰে ৰিম'ট কণ্ট্ৰল হয় আৰু যদি হেৰি হয় যে পুৰা চেঞ্চৰ হয় এইটো যদি কোনোবাই চুই এইটো লক কৰাৰ পিছত যদি হেৰি কৰিব বিচাৰে লৈ যাব বিচাৰে তেতিয়া চাউণ্ড আহিব যেনেকৈ কাৰ তেনেকুৱাই। Do you think people will benefited by this? Yes, of course. Petrol cost is very high and yes, definitely. And in the next 5 years, yes, electric vehicle will be in the market and even the cars are coming now. I think this is the first showroom in Northeast. Yes, actually we have two Sangeeta Motors that is in Guwahati, Adabari and we have in Udalguri and we are the distributor of Northeast and we are in Pinaki we are the first one. Yes. So what is your expectation from customers like from Udalgurians? What is your From expectation Udalguri, yes, my expectation is very high. I believe the customers will come and buy it and they will love driving it and so I'm hoping for the best. Okay. All the best. Thank you. Pre-booking Pre-booking actually যেতিয়ালৈকে গাড়ীটো দেখা নাপায় এনেকৈ প্ৰি-বুকিংটো নকৰে স্কুটি মানে ফিজিকেল আইডি মানে চাব বিচাৰে সেইকাৰণে প্ৰি-বুকিং ইমান নাই হোৱা হৈছে লাইক 3 or 4 প্ৰি-বুকিং হৈছে। This is not matter. Yes, that is of course yes because they want to buy it because हमने inauguration किया नहीं था because of that और actually we were waiting for the technician from Delhi इसलिए हम ना बेच नहीं पा रहे थे उसको। Yes. जे नैबे संगीता मटर्स जितु फिथा हानायावहाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब खालामना फैबाय आरो लिंहरनाय बायदि बिथांमोना जोंजों हेफाजाब खालामबाय बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम हाजारसे रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बे जाहैबाय जोङो इलेक्ट्रिकेल बेवहाय अनलि बेटारिजोंल' खारगोन आरो बेयाव दायो जोङो मिथिखागौ सारा इन्डियायावनो दायो माने थावनि दामा पेट्रलनि दामा बा डिजेलनि दामा बहुत बारा दा बेनिखायनो बेखौ सिन्था खालामनानै जोंनि न'खरैनो संगीता मटर्स होननानै मोनसे उदालगुरियावहाय नर्थ इस्टनि जे डिस्ट्रिबिउटर माने डिलार नर्थ साउथआव जोङो माने बे संगीता मटर्सआनो साप्लाय होनाय जागोन आरो बेबायदि हिसाबै जों माने जोंनि ओनसोलनि जितु स्क्लर दोनहैग्रा लांग्रा बिथांमोना बहुत थावनि माने प्रब्लेमाव गोलैना थायो आरो बेखौहाय जों अनलि चार्ज होनानैनो जोङो बेखौ 120 किल'मिटार माने जों खनसे चार्ज होगासे जों खारनो हागोन आरो बेनिफ्राय बहुत रांखान्थि बेस्थायावहाय माने सेफ जागोन होननानै आङो गासै रायजो जोंनि इन्डियानि गासै रायजो राजासिम
बा आसामनि सेम बा जोंनि बर'लेण्डनि सेम बयनिसिमबो आङो माने आखा फाखा सानदों माने मोजाङै माने इक'नमिकेलि बा रांखान्थियारि सेफ जागोन होननानै बे पिनाकि मटर्स डिलारखौ उदालगुरियावहाय गिबिसिन बेखेवनाय जादों होननानै दिनै बे नोंथांमोननि माबायदि बेसेनाव बेफोर भेहिकेलखौ मोननाय जागोन बेखौहाय 62निफ्राय 99नि गेजेरावहाय रेन्ज दङ बेवहाय बेटारिया गुबुन दङ बेबायदियैनो माने स्लेबा रेटआ बिदि बेलेगै दङ आरो नोंथांमोना बेखौ बेटारिया बायसान्स जुदि जायोब्ला 3 इयार्स ग्रान्टि दङ 3 इयार्सनि उनाव नोंथांमोना रिप्लेसमेन्ट मोनगोन उदालगुरिखौ माने उदालगुरियानो जोंनि माने बर'नि मेन जायगा आरो बेखौहाय जोङो बेखौनो मेन डिलारशिप माने बेनिफ्राय डिस्ट्रिबिउटर गथाय सारा नर्थ इस्टआवनो बेनिफ्राय डिस्ट्रिबिउटर जागोन EMI सिस्टेम जागोन बेखौ माबाया बाजाज एयारलाइन्सआ लागोन बेनि उनावहाय EMI सिस्टेम जागोन माबायदि अनसायनाय मोनगोन होनना सानदों रायजो राजानि आंथ' फोथायदों अनसायनाय मोनगोन निस्सय मानो होनबोला माने हाजार बर' माने गासै आसामनि गासैबो बेखौ इक'नमिकेलि सेफ जानायावहाय बयबो अनसायनानै लागोन होननानै सानो मानो होनब्ला 1 लिटारनि दामा जोंहा 107 टाका दाहाय नोंहा लागोन नोंहा 3 इउनिट जागोन 3 इन्टु थाइब्रै करिब्ला 3 इन्टु 4 बेसेबां जागोन 12 टाकायावनो 120 किल' सालायनो हागोन नोंहा जुदि 120 किल' सालायनांगौब्ला माबाया स्कुटिया 3 लिटार नांगोन 330 टाका नोंहा फैसा नांगोन होमब्ला माहा 100 माहा थाइब्रै आरो माहा 330 टाका बहुत डिफारेन्स ना बे हिसाबावहाय आं फोथायो बा जोंनि आसामनि मानसिफ्रा बे बेटारि इलेक्ट्रिकखौ बाहायोब्ला बहुत माने रांखान्थियाव सेभ खालामगोन होननानै आं सानो